Hi guys, खुलुमबाय बयखौबो बरायबाय आंनि गपि ब्लग YouTube चेनेलाव ओमफ्राय वेलकाम टू कामाख्या आरो दिनै फिन कामाख्या स्टेशनाव मोनफैबाय दाख्लै माने मैया सानसेल' जादोंमोन आं न'आव थांनाया ओमफ्राय एकदम मोनफैफिनबाय आरो ना साडेनलि जाबाय दं आंना इजा निजा खामानिया ओमफ्राय आदा अरुणा जोंखौ लांफैदों नै कामाख्यानिफ्राय दासो मोनफैदों दा ट्रेननिफ्राय ओमफ्राय दासो मोनफैबाय आरो ना आदाया लांनो फैखाबाय जोंखौ अब्ला नै हाय खालामना आदा हेलो आं माने बे नोंसोर बे नै जोंना धेमाजिनि इउटुबारफोरखौ फंबाय बिनानावमोनखौ नायनानैसो आंबो मोनसे खुलिदों माने आंबो नोंसोर बायदिनो नोंसोरजों ज' खामानि मावलायनो होननानै बेनिखायनो गासै नोंथांमोननि इउटुबनि जिहेतु नायगिरि बिथांमोनाबो आंखौबो नोंथांमोनजोंनो एखे लोगो सापर्ट खालामगोन होननानै आसा खालामदों आरो आदाया गोदान चेनेल खुलिदों आदाया गोदान चेनेल खुलिदों अरुण ब्रह्म होननाय मोनसे डिसक्रिपसनाव लिंकआ थागोन माने आवगोलनि चेनेलाथ' मा बुंबावनो आरो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन जोङो प्रब्लेमखौ शेयार खालामखादोंमोन ओमफ्राय दायो गोदान खुलिदों नोंथांमोना बयबो सापर्ट खालामबानो जाबाय बे चेनेला एबार आदानि पार्सनेल जाबाय आरो ना एकदम अब्ला थांबाय थानोसै गारियाबो लोगोफोर मैयासो गोदान दिहुनना लाबोदोंनो गोदान अब्ला थांबाय थानोसै दायो नोंथांमोना नायदो रुमखौ खनसे नायना लादो नै OMG माने जोङो दायो जों एकदम सायाव दं ना दा जों सायाव दंना एकदम 3 तालानि सायाव ओमफ्राय नै साहा लोंबाय दं गासिबो असलि गोजानि लोगोफोरा नै बिब'फोरा असलि गोजा फंबायनि लोगोआ लांबावबाय आंनिखौ माखासे ओमफ्राय नै आदाखौ बिराद साबायखर बाहरबाय आङो इमान हेल्प खालामदो गावनि भिडिअखौनो टिभियाव नायबाय दं नै जोङो लागाव नै Oh my god, टिभियाव एफा गिदिर नुदो ओमफ्राय नोङो गावबा गावनिखौनो जों नायबाय थागोन टिभियाव अरे बाबा इमान बुरजा ओंख्रि बयबो जाजोब्बाय नै आब' बोरै मोनदों जाना गुवाहाटियाव गोथाव ना ओमफ्राय नै अमा बेदर दालि आलु कुन्दुलि नाथुर भाजा ओमफ्राय नै नारें ओमफ्राय थोरसिफोराबो नै नायदो जग गिलास गासिबो नै माबानि गोजा सनानि ओमफ्राय नै बेथ' होखादो जानाय अके अब्ला जों थांनोसै आरो ना डनेसनखौ हैनो जों जि कमिदों जों बेखौ नायनानै एसे माबा मोनसे सहाय खालामनो हैनो सानदों आरो ना जोङो मा हैनो हायो नायनोसै टाइमाबो जाबाय दे 3टासो एसे लेट जाबाय आदा मोना मिथिया बेनिखायनो थांफिनसै आरो अब्ला जों थानाया नैबेयावनो आरो ना गेटआव दङ बेफोरबायदि पस्टार होनाय हाउस नङा दङ 5 ओमफ्राय सनि बर' आरो ना ओमफ्राय बिजुलि ब्रह्म गयारि बे बाजिनि नाम आरो ना ओमफ्राय सनि बर'आ आदानि नाम अब्ला बेखौ नायनानै जों मालाबा फैफ्लांबाथाय हाबलांनो हागोन दायो दैलि बाजाराव हाबबाय आरो ना मा होनो मासख'आ दं ओमफ्राय नै दैलि बाजारजों आलु लांसै आलु लानि दालि लागोन बिदिनो बेगथामसो आलु ओमफ्राय दालि बेगसे ओरैनो 10,000सिम जों माल लागोन आरो आलु बेगनै दा बे गोजाननिफ्राय कफि बाबु गावरेमा लोगोसे रजे नोंथांमोना नों फंबायमोना जे एसेबांबा गोजानाव दिनै फैनानै बिथांमोन खौरां लानाय आरो एसे आथुंसेबाबो जे अनसुंथाइ होनो थाखाय खामानि मावनाया जोबोद माने बाख्नायथाव आरो जों सानजारि नोगोरनि थाखाय दे बेखौ धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरफ्राव थेंक इउ ओमफ्राय नै दैलि बाजाराव 1 hour later बेलेग सेक्सिया नायनो फैदोंमोन सेफायजोबनायखौ नै पाक्का न'खौ जामोन नै दाख्लैथ' मोनायाव नुलांदियासै जों मोजाङै बे दिनै नुबाय नै एसे बेलेग सेक्सिया नायस्रांफैदोंमोन आरो गारि सोजालाना गारि सोजाला दाख्लैथ' नोंसोर लामाखौ नुवाखैमोन हराव एसेल' नुदोंमोन नै दाना नायबानो जाबाय लामाया नै गारि हाबनानै माबाफोरा हाबोना मा होनो टेम्पुफोरा माल लांग्राफोरा नै बिदि हाबना गोथौ जाना दं जोंनावथ' हाबा फसिखागोन डाइरेक्ट बै जोंनिखौ दा आंनिया जोंनिखौ दा साइकेलजोंसो लांफिनांसिगोन माबाफोरखौ अट' गारि दं नै गारिजों लांफिन दाख्लै हराव लामाखौ एसे आन्दायदोंमोन आरो ना ओमफ्राय नै दिनै साफासिन नुबाय दादा प्रान्जलखौ दाख्लै मोजाङै माथो होनाय जादों आरो ना ओमफ्राय दिनै मोजाङै दिनै सानाव जाहैबाय नालाय बिथांमोना बुहुद खस्थ' खालामनानै फैदों जनायनिफ्राय फैदों ना जनायनिफ्राय धेमाजिनिफ्राय फैदों आरो ना धेमाजि जाहैबाय बिथाङा दाख्लै हर गेजेराव फैदों ट्रेननि सायाव फैसा मागि बा डनेसन बक्स लानानै फैदोंमोन बिथांमोना जोबोद माने बाख्नायजाथाव आरो ना बेबायदि बैसोआव
दा बिथांमोना दासिमबो कलेज फरायगासिनो दं नङा होमबा औ दासिम माने एग्जाम लिरनानै दं आरोना औ रिजाल्ट मोननो दङ औ रिजाल्ट मोननो दं बेबायदिनो आवगायलांबाय थाथों आरो जोंनि बर'आ मुं लाबोथों औ सिसिबिफोरखौबो लांबावाखैनोले माला लांगोन बेफोरखौ माने हामा जाजोबदो ना मानो खिदे हामा जाजोबदो मोजां जादोसै शिव मन्दिर जाय आखाइ होजेनदो औ शिव मन्दिरा औ बेखौ इथ' सानथामनि उनावसो लांनो नागिरदों नामा दा बबे ससेयाव दंमोन मन्दिरा ओइ नै मोनसे बै गेजेरनि जेसिबि थानायाव आरो ना गेजेर नङा इ लासनिया नै लासनिया एसे मन्दिरखौ गिदिरैनो जेनेबा वाल लुना बनायदोंमोन नामा वालखौ लुवाखैमोन माने फ्लरखौ पाक्का खालामनानै औ थिं दोसताबनानै मन्दिर माने सेफायजोब्बाय आरो ओमफ्राय औवानि बेरा राउन्ड होनाय दङ जोंना सेफायजोब्बाय बेखौनो नांग्रोदो शिव मन्दिरखौ जोङो ओरैबायदि मैदेर गाखोनानै खाफैदो ओमफ्राय इयो हाबसोनानैबो थादो साननै माने न'खौ सेफायदो माने मन्दिर माने सेफायजोब्बाय आरो शिव मन्दिरखौसो नांग्रोबावदो एसेबो अननाय ओंखारदिया माने मन्दिरखौ सेफायनो गारियाबो थांनो हायाखै सानफ्रामबो बानायबाय थायो गारिखौ हाबाखै बेथ' फुख्रि नङाना इयोथ' न' दंमोन दै थानायाव न' दंमोन ना बे बै साइडखिजालाय बैखिजा खिजा न' गैयामोन औ बे गुवार खालामना होबाय ओमफ्राय दा दै थाबाय आरो ना नै खनसे जायगाखौ नायना लादों गुवारनो बेखिजाबो बेसे गोलाव दं बेखिजा माने बेखौ जिथु सेफायदो दा इदि माने इदि लेना एकदम बन्दा माने ब्रह्मपुत्रआव गोलैखानायखा आरो बै खावसेजाबो न' सेफाय जानाय दंना ओमफ्राय बिजा माने मानसिफोरा दहाय लोगो मोनना बुंदों आरोना बिखिजा हैथ'बाबो जासिगोन ओमफ्राय बिजा मोनबायानो थाखायो ओमफ्राय जोंनि खिजा होआ होनना सानैजा बुंदों आरोना ओमफ्राय बिजा हैनो जागोन ना जायाखै बैखिजाबो दङ माने बिखिजा जाहैबाय बर'नो न'खरनिल' दं आरोना बिसोर बर' न'खरनिल' दं बे बर'फोरा बांसिन आरो बिसोरना जों थाङाखैना आरोना बिसोरनिसा जों खावलायहराखै लेंहराखै जों बेफोरखौ मिथिया आरोना ओमफ्राय बिसोरना बर' न'खरनिल' दं बांसिन मुस्लिम मानसि जोंनि बर' मानसिफोरा बेयाव फैगासिनो दं गुबुन जाथिनि रावबो फैयाखै दै जोंनिखौनो जों हैदों ओजोंबो हैदों जोंनि बर'नो जों हरबाय थायो जोंबो हरबाय थायो हरोना जोंनि बर'फोरा मथा मथि लाख 10 लाखसोनि माल हरगासिनो दं हरबाय बांसिन जरबाय जों बेखौनो बे हरदों आरोना मुस्लिमफोरनोबाबो जों हरदों अननानै मानोना जोंनि बर'नि गोसोआ गुवार जोंनि बर'नि गोसोआ गोबां गुवार बेनिखायनो जों हरदों आरो नङाबा गुबुन हारियाथ' बेसे हरगौमोन जोंनि बर'फोरा माबा मोनसे आरो बेसे हरगौमोन हरामोन ना बिदि आरोना खिन्थु जोंनि बर'नि गोसोआ गुवार बेनिखायनो जों बर'फोरा हरगासिनो दं दासिमबो बेनो आरोना बाथ्राया ओमफ्राय जोंथ' जोंनि बर' मानसि गैयानो होनजायो दा न'खरनिल' आरो जों हैनायानो जाखायाखै आरोना नै बिखिजाल' फैबाय दंखायो आरो बेनिखायनो बेनि रायजोफ्रा हरदों आरो ओमफ्राय मालफोरखौ बुथुमबाय दं आरोना रडफोरखौ ओमफ्राय जेसिबिया नैहाय गंब्रै दं आरोना गासै गंब्रै लाङाखै आरो थि खालामदो जि सेफायदों मन्दिरखौ सेफायनामोन खिन्थु दै मन्दिर सेफायनाया बिराद गाज्रि जादों जि मन्दिरखौ सेफायफैदों होनदों डाइरेक्ट इयानो नांथाना थादों होनदों आरोना गारिया नै बेखौ लांनोनो हाखायाखै आरो जा बे बेफोरबायदि फुख्रि गैयामोन होनदों आरो ना न' गोजासोमोन ओमफ्राय एसे जावना नायखाय हाखर जाजोब्बाय होनदों मन्दिरा नै बेवहाय दं होनदोंमोन नै बेवहाय बेनि रडफोरखौ बुथुमबाय दं बिराद गुवारमोन जायगाया नायलाय लोगोफोर दंख' माने जायफोरा जोंनो अनसुंथाइ हरदोंमोन बे अनसुंथाइखौ जों दिनै नैबेयाव गुवाहाटि बोरबारि होननाय जायगायाव जोङो अनसुंथाइ होफैदों आरोना जोङो जि हायो नाजादों ओमफ्राय जायफोरा हरदोंमोन बयनिसिमबो गोसो गोथारै थेंक इउ स' माच माने बोर मोनगोन आरोना नोंसोरनि जायफोरा जोंनो हरदोंमोन अनसुंथाइ हरिखौथ' जेबो होनथ'ला आरोना सोरबाफोरना गैयामोनबाबो हरनो हायाखै जेबो नङा बेबो बे बेलेग बाथ्रा जायफोरा हरदों एकदम गोसो गोथारै थेंक इउ स' माच जोङो मा लाबोदों फैसाखौथ' जोङो बयबो फैसाखौ फैबाय थायो नालाय ओमफ्राय जानाय लोंनायबोथ' बयबो फैयो ओमफ्राय जोंबो जानाय लोंनायनि एसे खरसा खालामना लाबोदों आरो ना माने जा बुस्थुआ गैया बिथांमोननियाव जों बेखौ रायलायखानानै लाबोनानै होफैदों माखासे जोंना राजा सनाया सेकेन्ड बि बयस दादानि थि एम जिया दोन्दोंमोन ना नामखौ दे खुलुमबाय होनलाय आरो गासिखौबो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय राजा जाखांबाय ओमफ्राय मा ओंख्रि जादोंमोन दालि आलु आरो सबाय मोजाङै मोनजादों ना ओमफ्राय उन्दुनाया बहा उन्दुदों मोजाङै उन्दुनो मोनदों राजा मोनदों थाम्फै अरनाय आङो इखौबो सानदोंमोन आरोना बयखौबो माने उन्दुनाया मोजां जायाखै साननानै माने एसे डाक्टर लाबोनानै एसे चेकआप खालामनो सानदोंमोन आरोना जों टाइम मिलायनाय मोनब्ला लाबोगोन होनदों ना लाबोनायबानो मोजां जागोन आरोना लाबोबाथाय
औ जायोमोन ड्रेस लायोमोन बिदि ड्रेस लायोमोन औ एसे गोबां नङा बेसे जादों दुरबल जादों औ गोबावै थानांगौबाथाय बेमार जालांबाय सानदों बेनिखायनो सानदोंमोन आरो ना आं एसे चेकआप नायनाया मोजां जागोन नामा होननानै खिन्थु टाइमा मिलायनो हादिया बेनिखायनो निमाहा बिनाय थाबाय आरो ना जेबो नङा आदा सासे लाबोगोन औ साननैनि गेजेरावनो जाबोनानै औ लाबोथारनांगौ बेखौ लाबोथारनांगौ आरो गथ' गथायनि खोथा दं उन्दै उन्दै गिदिर गिदिरा सहायनाबाबो बे गथ' फिसाया सप्तासे सप्तानैनि उनाव जुदि लोमजाखांनो हायो औ थाम्फैया बारा आरो इखिजा गोबां लेथ्रा जाना दं दायो न' सेफायनानै बिराद नै लेथ्रा जाना दं दैनि मोनामजोबदों जायगाया लोगोफोर मोनामजोबदों नै मेथ'का दंना ओमफ्राय नालामोन ओमफ्राय जावना बाय दायो फुख्रि बायसा जाजोब्बाय आरो ना नै दै गोजा जाजोब्बाय बैखिजा नै बैनो जेसिबि मोनसे नुहुरदों ना बैखिजा जावनानै गोथौ बानायजोब्बाय आरो ना नै लोगोफोर बेफोरबायदि जाना दं दा बेफोरबायदि हाब्रु लेथ्रा जाना दं आरो ना बेफोरबायदिनिफ्राय थाम्फै सृष्टि जागोन गथ'फोरनाव हरगोन मानसिफोरनाव हरगोन बेमार जागोन आइखौनो होनखाबाय आङो दाख्लैनो लेंगोन बुंखादोंमोन आङो बे तिरपालखौ दा मानि थाखाय सोंदों खोन्थालाय खनसे औ अ जनो थाखाय ना आं सानदों बेखौ खादोसो सानदोंमोन दे आं दासो खादोसो सानदोंमोन आं दासो माने बेवहायनो उन्दुगोन सानदोंमोन आरो ना आङो बे उन्दुनायफोरा एकदम माबायदि जाना दं ओमफ्राय मुस्रिखौ मोनगोन ना मोनाखै मुस्रिखौ होफैदों ना माने होफैदो माने होफैगोन औ औ माने जिखिना थादों आरो ना बाबो मुस्रिया एसे खम जादों बायसा मोनदों आं जादों ना जाथ'वाखै ना बे जाथ'वाखैबा बिराद मोजांनि खोथा आरो ना थारमाने लाबबाथाय फैबाथाय पुरा मिलायखासिगोन औ औ थ' लोगोफोर मोनाबायबो ओमफ्राय जोंना ट्रेनाव नांगौ बिराद बेनो आरोना जोंना मेना ट्रेनानो नङाबा एसे थांनो हागौमोन ओमफ्राय दा टाइमा जाखो 6:42 जाबाय बे 8थायाव मोनोदां ट्रेना 8था ना 9थायाव मोनो जिखुनु जों टाइम मेनटेन खालामनानै ट्रेन हमथारनांगोन आरो दा जोंबो थांनोसै ओमफ्राय नै बयबो थांलायनोसै थाथ'लायदो आरो दे खनसे बयबो होनलायबानो जाबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि बयखौबो गोजोननाय थाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन